Hello everyone, खुलुमबाय बयखौबो नै लोगोफोर आं दिनै सजनाजों नाजों संनो नागिरदों आरो दानि माने लाना फैबाय ओमफ्राय आं दा साफा खालामनानै बेखौ बोस्रोना लानोसै ओमफ्राय दा संख्लामबाय थानो दिनैबो संनायनि ब्लगखौ मोजां मोनोबा जोबजासिम नायनानै नोंसोरो आंहा मोनबायानो अमा बेदरदो खुमब्रा एसे अलप होना होदेरबाय आङो बेदरखौ दिनै अलप लाबदो आरो 100 निल' ओमफ्राय नै सजनादो नाजो गोथाव जालायनोसै आरो लोगोफोर सजना ना खारदै मोनबायानो कालारा गोमो जालायदों आरो ओमफ्राय नोंसोरना जालायनोसै आरो बोथोराबो जा गरम बोरैबा जागासिनो दंहाय लोगोफोर बुंनांगोन आरो बिसाननै सामानै जाबायदि सान्दुं जागासिनो दं ओमफ्राय बिनि सायाव गरम दा आंना माननायबो सिथरा जागासिनो दं ओमफ्राय मंगलसूत्र गानबाय दंमोन ना बियो खामलायना आलौबाय दंमोन बेखायनो आं बख'नादोसो दोनबाय मंगलसूत्रखौबो ओमफ्राय नानिनावबो जा माननाय जाजोबदो बिमा फिसाजों लोगोफोर नै ओमफ्राय सान्दुङाबो गोसा स्रां स्रां आरो ओमफ्राय जि फोराननो फैदों आरो आङो नानिनिबो आंनिबो गथ' गथाय सानै आंनिबो इदि जा दैलि ओंखारखाबाय जि सुबाय थानो गोनां जायो र Dön. Mana aja? Oh. अखायानो सोबाय दं अखा हालायानोसै बोथोरानो खोमसि जालायबाय गुबुं गुबुं गरम मोनलायबाय नै खिजानियाथ' दैयानो रानद्राखै
पुरा दैयानो दंजोबो ओइ साइडआवबो दङ जानानै मुदुफुला थाइलायबाय गोलाव गोलाव जासोयो आरो सिगां खेबसेबो फानदों आङो गोलाव जाथाय दासो ज्रें ज्रें सान्दुं गोसामोन हनै बाबुआ एसि सिङाव दरजा खालामनाय नुबानो एसियाव हाबनोल' दरजा खामर'दि हाबनो फोर दासो पार्सेल सफैदों आंहा फ्लिपकार्टनिफ्राय बेखौनो जोङो आनबक्सिं खालामना देखायनोसै नायदो मा मा फार्स्टआवनो एसे देखायग्रोनोसै जाग्राफ्रा bener mama oh fैसा खोनाबाय नै पर्दा बिहरदों आं लोगोफोर क्रिम कालारनि माबा आंना पर्दा माखाया गोबाव जाबायना ओमफ्राय नै रिंनि माबायाना गनजोबनानै माबाजोब्बाय जिजोब्बाय आरो बिदि गनना ओंखायनो आङो सोलायनो नागिरदों बुरजा बिहरखायाखै गांनैल' बिहरदों आङो बेनि हलनि थाखायल' माने गोबावबो जाबाय नालाय जिजोब्बाय गोबावबो जाबाय नालाय पर्दानि माबाया गजोबनानै माने लेथ्रा ओमफ्राय जि माखा ओमफ्राय आं ओंखायनो आरो सोलायनो होननानै बिहरबाय आरो मोननैखौबो नायदो माबायदि जाना आंहा न'आव ओरै साजायनो जोबोर मोजां मोनोहाय लोगोफोर माने माबानो ओरैनो बिहरनाय जाबाय थायो बिबार बिराद मोजां मोनो आं साजायनो न'खौ नङा होमबा बिबारजों साजायनो जोबोर मोजां मोनो बिबारफोरजों नों बारा दामि नङा ओंखायनो मोनसे बिराद गरम नोंसोरो खानायखौ बख'ना लायो आरो खाफिननो होबाय थायो ओंखाम ओंख्रि संलायनोसै बिराद गरम खामनैसो माने सान्दुंआनो गोसा थांनोनो हाया बाहेरायाव ओंखारलांनो हाया गरखौ खांनो गोनां जाबाय थायो नानियाबो बाहेरखौ इखिजाबो ओंखारलांनो नागिरबाय थायोना ओमफ्राय दा बार खोलो खोलो फैयो आरो जाना फोथार नालाय नै लोगोफोर पार्सेल सफैदो दासो आनबक्सिं खालामना देखायनोसै मा बेयो र' टेमनि र' नै फुल दोनग्रा न'आव साजायनो थाखाय फुल दोनो मोनसे नानियानो माबा बि खालामबाय थायो दायखौ खोलैबाय थागोन फुलखौबो बोखाबाय थायो नै लोगोफोर फुल दोनग्रा